बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। नर्थ करियानि तानाशा किंजमआ थैनायजों जुजिगासिनो दङ। 36 बोसोर बैसोनि तानाशा किंजमआ दुलाराय बुहुमनाङै गिलु-बालु गोहोगोरा होननानै सिनायजानाय। गावनि साहस आरो सोलोजों हादर दैदेननानै दुलाराय बुहुमनाङै सिनायजादों। बुहुमाव गिजानाय आरो सिनायजानाय सासे साहसि दैदेनगिरि तानाशा किंजम। आथिखालाव साहसि किंजमआ जिउनि गेदेर खैफोदाव गोग्लैनानै दङ। दिनै बियो थैनायजों जुजिगासिनो दङ। नाथाय किंजमआ थांनानै थागोन ना थाया, मानोना बिनि हालोदा जोबोर गाज्रि। बांद्राय सोबग्रा बेसाद बाहायनायनि थाखाय बिथांनि बिखायाव बेराम जादों। आथिखालाव बिथांखौ हार्ट सार्जारि खालामनाय जादोंब्लाबो बिथांनि हालोदा मोजाङाव फैयाखै। बांद्राय सोबग्रा बेसाद बाहायनायाव बिथांनि बिखायाव बेराम जादों। आथिखालाव बिथांखौ हार्ट सार्जारि खालामनाय जादोंब्लाबो बिथांनि हालोदा मोजाङाव फैयाखै।